सेन्सास न'आ दुब्लि बारियावसोनो नै अबस्थाया माजों थानांगौ बिजों थांसै र' आं दाउ होग्रोदों खिथावथा आलिजों थांनांगौ जाहैबाय लामा गैया ओरैबो ओरैबो बरिया कन्डिसन बिदिखौसो मोननांगौ जाहैबाय खाफाल दै दंबावोसो हनै आलियाबो थाबायजानो नागिरा माथो गेब्लेजोबनायसो मा जागोन दे होथि ओरै थांसैलै गाजागोना गाजायाथाय आलियाबो थैबायलै गोलैयाबानो जाबायलै इया गामसा गानना फैबा साबसिन हाफ पेन्ट गानना फैबा जाबायलै जोङो नै ओमफ्राय मारुआबो ओरै सिगाङाव मारुआनो गैया ओरैजाय नै आयंआ लांगासिनो दङ न'खौ खिथाहैनो दुब्लि गेजेरावसो न' लुनानै थाहैबायनो मा जानांगौ गावसोरबा बोरै सोलियो मारै जागोन है मारु मोनबाय मारु ओरै बेजों थांनांगौ आयंआ लेंलांगासिनो दं नायथारनांगौ र' माबायदि एफा गोजानाव बोरै नुनानै गावहा बोरै सोलियोथाय आलि थाबायनाय होगदाव हरजानायसो जासिगोन सानफ्रामबो न'खर दंहैयो जाहैदों गंनै सान्दुं गोसायाव बिदि थाबायनांगौलै उफाय गैया साननै बे सानफ्रामबो बेबायदि सानसे थाबायाबानो जोंहा गोजाना बेसेबांबा गोजान 40, 38, 39 किल'मिटारनिफ्राय फैनाय बेयाव आरो सानफ्रामबो फैनो हायाना सानसेयाव मोननै मावनो होननानै बुंबाबो जाला सानसेयाव एसे मावलांनो होनबाबो जाया फैबाथाय फैबाय सानसे नङाबानो जाया लंपेन्टसो बोखोबावनांसिगोनदां नै सेसखा दै माबोरै थाहैखो न'आलाय न'आ मोजांसोबाव है बे गंसे बै गंसे बेनिफ्राय नुहुरजोब्बायमोन आङो नै दाना नायदो थैबाय रुदु ओमफ्राय बेखौ मानो आंनो होखो लंपेन्ट बोखोनांगौब्रा नुवाखै दैया बोरै थांनांगौ र' सिंदेल लांला है सुथागोन आलियाव सुथु होनाय थाबा दिगदार जागोन नुखाबाय रायजोफोर फैसा मोनो होननानै बेखौ मा एदावबावोसो मानसिफ्रा नोंस्रा मोनखायोलै फैसा मोनखायो होननानै फैसा मोनोलै फै जों हरगोन फैसाखौ थाबायफैलाबाय जोंजों फैसा मोनो बेखौ खालामबा फै थाबायफाफै जोंजों फैसा हरगोन जोङो बे ब्रिजखौबा बोरै बारो जेबो जायालै सालनिसो ब्रिजआ गोलैगोन दे बोरै मोनबावनांगौ दाना र' लंपेन्टखौसो फिजोबबाय थैबाय बेखौ नांला बेयावबो गैखायामोनदां ओरै बारसो फैयाखै थैबायलै जारलालै मा नाम्बार दंबावलै आंखौसो लंपेन्ट फिबाय नामा बेलाय जेबोआनो गैया होद गारहरसां बेखार बेखौ बारसिन होबाय आंखौ लेखाया गनायखायसो गनाय आसोला गबा जागौमोन बे जोबदों सानदों नोङो रिभारखौ दंबावोसो थैबायलै आयै भगबान मबाइला गवाबानो जाबायलै दुगैलांसै नामा दा ओरैबायदि बर्डारनि लास्टनि माबायावसो दङ दै सेरावसो
हायबो गैया आफाबो गैया बिदि जायगायावसो थाहैबायलै फैबायलै माइफ्राबा मा माइ गायो जाखांथाराखै गोजौ गाहाय गोजा जायगायानो दै गुदुं गामि चिरांनि दै गुदुंनो आयै हाग्राखौबो एवनानै लाबोबाय फैयालै गावसो थाबायगोन गाज्रिसो मोनगोन खोनाबा नै आयंआ थांगासिनो दोनलांदों आरो बे आयंआ फिसालाफोर जाहैदों सानैबो बेयाव खारनानै थाफैबाय मा जाबावगोन न'आव थानानै मोजां नुयो मानसिफ्रा बेखौबा फैसाबो मोनो होनलायबावोसो मोजांलै नोंसिनानो क्लास लानाङा फैसाबो मोनो होनलायबावो बे फैसाखौ जों लादो जोंजों फैफादो मावफै होनबा मोनसिगोन दै दानाबा बोरै बारो बेखौबा लामायानो गैलालायनो जाबाय दे बुंनाया है हा फैदो दे नुगासिनोखा दा खुंग्रियाव दावदै जाहोलाङाबा गलालै नोङो आंनिथ' नङा बे नोंनिसो अननानै दोनबोबाय आङो माइयाथ' बरिया जाबावदों नै बेहाय फाथोआनो जोबाखै दाबो मालाय 6,500-7,000 फाथोनि दामा मालाय जोंहाथ' मावनो रोङा जाहैबाय जानायल' नोङो बेखौ गासिबो डिटेल्स लिरना लाजोबदो बैसिनिफ्राय हरजोबदो जाया बावलाय मा फैबावनांगौ नाम्बारल' लिरदो खनसेनो डिटेल्स लाजोबदो 1 किल'मिटारनिफ्राय बारासो दङ ना जाफ्रामगोन 1 किल'मिटार एसे बारबावगोनसो मा न'आथ' पारमानेन्ट साइसबाव बेयावनो दङ गामिया मानसिफ्रा दोनथ'दो